उन्नीस नंबर बूथ सेंटर हो सिलीगुड़ी टीसीबी में कब्जा ओवर प्राय इंसान नंबर 1 8 फैमिली नि 20 वोटर टिप्रा पार्टी नि बाना रमले फेके गमनो तिनी ओ बाना रमनि बिसिंति बरक समाय बतांखा जे फाइनै सालो बुबाग्रा न लगिरनाय बुबाग्रा न थानसानि थाननो तेबो ग्राक खाइने बरक बो एवं 12 तारिख नि जे चंगमानि बागै बरकिनि टिप्रा पार्टी जुगै सिनि 12 तारिख जे चंगमारि तंगनि और आंदो सुमारि जुगै बुबाग्रा न टिप्रा पार्टी न अप्लाई खाइने आं आगिंखा बीजेपीनि बुथ कमिटिनि सेक्रेटारि बुंमोनखाय आंनि मुं मालिक कुमार देबबर्मा आं राजानो ताय टिप्रामथनो हामजागै आं टिप्रामथ'आ योगदान कय बोसोर फेमिलि फागे 8 परिवारनि 20 फुटा बबा हाय बुआ कारण ब नाहार मुंगो फागे माने बबा गरांखा टिप्रासान बागि दाबि खायो ओंखा आं खरकसा टिप्रासांगै टिप्रासान दाबिनो चाजै आंखा आमो गथगिया मुसु मोसांगि टिप्रासा दाबिनो नासलै सेलेंगै तंखांखा आमो टिप्रासांनि आसायानो सुबु अ हासाकाव आंहा बिंजाका नोंथाय दाउखन बीजेपी माने दाउखन फाया कोनि जे बीजेपी खाइजांनाय टिप्रासारना बबा हाय कक कसाराम जो निन बिसिंतै टिप्रासा जारा जे बीजेपी खाइतंनाय र बरक ताबो फायाको बरनो फाइनामागे आं खाबाय खुबाय कयहर जावो ताङै होमबा सिनि दाबि मानानि बागै जों बेलागै नांगौबो बीजेपी नि सीएम रोमान हरब्रिया रखनि साइतंगोंका आमो जों बाहायके बन बडिना बा सरासरि बो साइतंग रोमान स्क्रिप्ट दिया रखने ताई अन्यान्य जे राजानि जे एकट खाइमिनि आमरंग बरियां तंगोंकायबा जों बो आसावै बरनो बडिना बा यामतै बंनि तमुं सामुंनो नासिगैनो आं बिजिबो तंना मुथुंलिया राजा सिनि बागैसे काबै ब संग्राम खाइतंगो हुंका आं सासिं वानसुंनाय मानि बीजेपी तंखांका आं बेलाय खायनो राजानो पाप खाइना हासिमा तंजागो सासिं